खुसेंग्रा हमगासिनो दा जोङो लोगोफोर दा खुसेंग्राखौ देखायलांबाय थागोन नोंसोरनो बिराद खुसेंग्रा मोनगासिनो गोजौआव दङ थिङाव माखासे थिङाव र' हमगासिनो लोगोफोर खुसेंग्रा नैलाय लाइट हमदों लाइटजों फैयो नै र' देखायगासिनो हमनानै दोनगासिनो खुसेंग्रा मोनखो खुसेंग्रा हमग्राफ्रा नायदो नै खुसेंग्रा जाबाय गोसोमा खुसेंग्रा हमनायफ्रा इन्टारेस्टेड हुनै नै अयथासार हुनै नै खाथियावनो खुसेंग्रा हमग्राफ्रा नै गाइस लोगोफोर खुसेंग्रा हमग्रा बिराद दंबाय मानसिफ्रा बिराद बुरजा मोनबाय बस्थाजोंसो हमगासिनो बस्थायाव सोगासिनो बस्थाजों साब खुसेंग्राया जोंनाव मेरला गाबोन मोनगोन नै सिगाङाव नै मासै नै सोदो खुसेंग्रा हमग्राफ्रा नै लायो बे लेभेल थिं सामाय नमो नै सेख'लायनायफ्रा नै खुसेंग्रा नै खुसेंग्रा हमदो नै गोलैगोन बे लाइटजोंनो मोनो खुसेंग्राखौ बे लाइटजों इलाय बिसोर लांबाय नै बयबो खुसेंग्रा हमजोबदों नै बेयाव नाय एसे बुरजा इसोरनाव दंजोबो गासिबो बिराद मानसि दं खुसेंग्रा लानाया नै बुरैलांबाय मोनलायबाय गासै बेयाव महनसेसो मोनबाय खुसेंग्राखौ बिराद बुरजाना बयनावबो दंजोबो नै थिंसायाव माबायदि हमदों दावराव जानांगौ गाइस नै खुसेंग्रा सेलायलायनायखौ नाय खुसेंग्रा सेलायलायनायखौ Yo, selalai bisa interes. Yo, siapa Khusengra berapa? Hey! What are you?
Hudai, hudai, hudai. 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 Ôi, kurang này lại thằng bay. Swmdwn Khusengra và nô gồm xe gì bay. Nơi nơi. Phải tự gas nữa anh bay Khusengra khomai bay. Nơi. Chikli xe ra bay yau chikli xe. Numa xe xe. Khusengra kono bay dah ini. Serri belah serri. Busuk terbay mana? Berapa? Oi, ini malah bungbai ini nak Khusengra bungbai. Oh, ya bu, berapa terbay? Oi, leh, silai dah, pasai. Yo barak ya. Ya yo. Hei lagi. Pintai bay. Urbau bay aku, urbau bay. Đây order. Khơi. Này. Play. Khusengra oi tasar. Kali next time ya barang ini kenal.